गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन, जाहाथे गोदान गोदान खन्थाइ फरायथिनायखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदि। आं नोंथांमोननि सिगाङाव गाव सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। फैदो बिदिब्ला दानिया आंनि खन्थाइयाव थांदिनि। खन्थाइनि मुं हान्थिनाय लामायाव। हान्थिनाय लामायाव दावगालां नोंसोर जिउनि हान्थिनाय लामायाव। जेसेबांखि जेंना जेथो सुगोनां जाया मानो, बारलांनांगोन नों लामाखौ। फेलें दाखालाम गोथार थांखि नोंसोरनि। जाय लामाजों मैदेर थाङो, सैमाफ्रा नुनानै फौ फौ सोंखायो, अब्लाबो मैदेरा सैमाखौ गिनानै दिनैसिम फावसयाखै। होसोलाङो गावनि थांखिसिम सहैयागौमानि मोगथाङाव। मेंनाय बानायखौ ज्राब दोनथ'नानै आवगायलां नों सनानि मासिखौ लानो, अब्लासो जाफुंगोन साननाय नोंनि। सिगांनि थांखांनाय समफोरखौ गोसोखांनानै खनसे हांमा गोलाव सुस्रादो। हारिनि थरफा थरफा गोजों जोंथि अलंबार जानानै थानांगोन नोंसोर, गियाननि सोरां होबाय थानांगोन हारिनि इयुन जोलैनो। गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव। जै बर' हारिनि जै।